गथ' लोमजानाया दिनैसिम मास मोनथाम जाबाय आं फिसाखौ नायदोंमोन नाया नङा हा हु फाननानै आं नायदोंमोन नायसेयावबो आं दासिमबो मोजां खालामनो हायाखै आंनि फिसाखौ आंनि फिसाया 7आव फरायोमोन दिनैसिम 2 लाख 3 लाखसो थाखा थांबाय होनबाबो आं मोजां बेबस्थायाव आं लाबोनो हायाखै बेनि अनगायै आरो सोरबा सासेखौबो लोमजादों होनना खोनादोंमोन आंनि फिसाया आरो बांसिन फिसायाबो लोमजादोंमोन सिगाङाव बे हामहांआवनो आरो नैबे आंनि फिसा देरसिना लोमजादों सासे नङा सानै आंनि फिसाया लोमजादों ओमफ्राय बे बस्था जेरैबो लामा आन्दायनायाव आं दिनै सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ लुगैदों आंनि फिसाखौ नायनो थाखाय आंनि फिसाया गाबो सानानै सानहर जानोबो हाया गारायबो दङ खिथुआव गाराय जादों उन्दुसोनानै थानाया दिनैसिम मास मोनथाम जाबाय आंनि फिसाया रायजो राजाफोरखौ मा खालायो आं ओंखायनो रायजो राजानाव एसे जा हायो थाइसे थाइनैबाबो अनसुंथाइ लुगैदोंमोन फाहामनो ओरैनो बबे जायगायाव बबे हस्पिटाल लांनाय जाखो रुराल आसामाव लांबाय आङो आगस्टिनावबो लांबाय आरो आगस्टिनाव हायासै दिनै गुवाहाटियाव थिनहरदों आं बेहाय लांनोनो बिसिम थांनोनो थाखायानो गैया जेरैबो राहा आन्दायबाय काजलगावआवबो फास सोदोंमोन आङो थै सोदों बेहायबो थै सोनाया खेबनै जाबाय ओरैनो मा बेमार जादों होनना खिथादों डक्टरा दा हार्टनि प्रब्लेम होनदों आरो लिभाराबो एसे प्रब्लेम दा गुवाहाटियाव थिनहरदों बाव हाला होननानै न'खरावबो बिराद गोरिब अबस्थाखा आंहा जा जों थानाय जायगा आं बेखौनो फाननानै आं बै सासेयावनो नायखाबाय आं दा बे सासेयाव आं दा राहा गोथेबाय जेरैबो आं ओंखायनो रायजो राजानिफ्राय जा हायो थाइसे थाइनैबाबो आं अनसुंथाइ लुगैदोंमोन आं रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनाय जाबाय आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो आं बेखौनो खावलायनाय जाबाय आंनि फिसानि थाखाय जा हायो एसेबाबो अनसुंथाइ हरथों आं बेखौ लुबैयो